Mono bazar tirpralen. Mono bazar tirpralen. Dukan pato tirpralen. Tamono kamong kane kile bazar hati kurang kita ingin betul. Pelajah hamba media person dong. Sampai norok jara rumah bagai. Tini footage Karamsara division komite ni bekate. Edisi hasilnya base kaya. Sengala hasil nanggo. Monoi sing dini footage Karamsara ni bisinte. Korang tisai tongo. Mau haiteno agaman di nilai. Parti IPF tini je samung. Parti IPF je activities. Salah Tripura Rajono 29টা ডিভিশন কমিটি जों गाहाम खायै जों नेक्स्ट समाव जों आमो हायकेनो Tripura हास्टेनि खरां तिसानाय तुरुक खायै हयतो जों खाना बायकिसे डिभिशनाव नंनाय दिनैसिनि 48 करमसारा डिभिशनाव चलि दङ मने बगे आं सारा Tripura राज्यनि जे खुंथाय बारा रंनो जे जाति दफा हामजानाय लुकरंना आं कबगो फायदि नरबो आलादा हास्ते सानतिनि नरबो खरां तिसाबादि जों बाय बाक्सा तामुंखाय सिनि थिनांगो जों आलादा हास्ते सारा जों जतनो सायमानो जों ताय सिनि थांनायनि लामा करिखा जों उसुमां सिनि थिखं वाला नांथाका जों ताय उसुलानि जागा करिखा मने बागैनो Tripura हास्तेनि लुकरंना आं कयमुंनारनाय जाति दफा हामजानाय रंनो फादि नरबो गुफुर गोसा गोख्रां हियावै जों बाय बाक्सा याक याक मिलवै पाल बाक्सा खायै याकनि थांजा खायै IPF tini je edisi area no alada haste santini norok khorang tisana bagai lukurang thani nong bisintu kobogo juda tulung bodol ne bukha laye norok IPF tini engai Tripura land phano tabo Tripura motha bodol ne engai kohaino gather Tripura land samane bisintu laye Tripura haste khatar hasne raja tayati ke je thaine rokno tabo norok Tripura motha IPF ti kaitham bodol नाइकोले कमनी कुकुलो बहायनो ताबु के फातर हासेने फने रखो नाइकोले तारवे किफली रहना ने बागे जखोरा किफाय कमनी कि प्रमोट बदल ने बुकाते खले कुबुने बदल ने बुकाते खले अखरा हति थगले हने देखाय कमनी सर ने बदल ने बुकाते ने बबहाय खरां रखि थगने जाता ने बन्थु ना अमखाय सिने जानजाने कायसा पार्टी संविधान रायजा तंग पार्टीनि एग्जीक्यूटिव कमिटी तंग कुन कमिटी तंग पार्टीनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी तंग जों नासिंलायजाक 48 करमसारानि पार्टी IPF खायनारक बुकुं बारारक जों अमनो नासिंलायजाक सिनि पार्टीनि सुप्रीमो बा सिनि पार्टीनि GS सिनि पार्टीनि कुर कमिटीनि जों डिसिसन मानानै जों नासिंलायजाक 48 करमसारानि पार्टी IPF रक सिनि पार्टीनि अक्रारक जोंनो जे दिनो साजेसन हो नरक नंनाय आगामी दिनो जों साजेसन मामानो याकलनो सिनि पार्टी IPF जों जबा अंखनाय जों खरां तिसाया मकौया जों Tripura जों आंचलिक बेस जों खायदो जे जागा जों आलादा हास्ते एडिसि एलाकानो देश खाय जों सानै दंखाय तांगै फातारखानि बुनि बंशनि बररक खापतिनि जों तांगै प्रतिबाद खाया दंनाबा हे आंबो Tripura संगे एसा खरक Tripura संगे आं प्रतिबाद खायो हमनो जों आगामी दिनो सिनि पार्टीनि सुप्रीम कुमार वादार खांगाय जों आगामी दिनो हम जों आन्दोलन खायनानै जों रेडि दङ भारतहा कतनि होम मिनिस्टार जे 30 दिन बिसिङनो रायजा साइटिके फातार हासेनि फाइने रखनो ओ जरानि बिसिङनो नायतुके कार्य रहनान बगै पाल पाल के खरांथि सालायदि कसा कखरां कर्म हिया करे हिने जे खरांथि साजाक मनटुयै नरनै बखावले बब हामा दं सर काहम क कबो आंबो नाया जे सिनि Tripura एलाकाव एडिसि एलाकाव फातार हानि बररक हाबै सिनि Tripura रक जे मानथाय सुक्ताय दंमानि अबनि जों बर खापाय मानि यागलो जों अमनि बन्चि दंथं आंबो Tripura संगै आंबो खरकसा आंचलिक बेस खायनाय नेत्रि तंगै डिभिशननि आदंगै आंबो मनाया आगामी दिन नरक नुंनाय 48 करमसारा डिभिशन कमिटीनि पार्टी IPF रक फातार हानि बररक जे फाय दंमानि अमनि बागै जों खरां तिसानाय अमक खाव पयत दंगानि खाव बिश्वास दंग